भिडिअखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मोदै नों आंनि जिउनि आंगो, बोहैयो नों आंनि दुखुनि समाव मेगन थाइनैजों बोहैनाय हाजोनि निजोरा बादि, नाथाय आंनि सुखुनि समाव नों बहा थायो? आंनि मेगनजों बोहैनाय नों मोदैखौ हुगारनो आंहा बे संसाराव रावबो गैया। खालामो बयबो आंखौ आलाय सिलाय। मोदै नों आंनि मेगनजों जेब्ला दुंब्रुद अन्थावथावै बोहैबोयो, अब्ला सानो आं नों मोदैखौ अननानै सोरबा हुगारफैनायमोनब्ला दुखुआदि आंनि जिउनिफ्राय जानगारलांगौमोन। आंनि दुखुनि नों दुखुथिया मोदै, हारसिङै बोहैबोयो हारसिङैनो रानलाङो नों। दा बोहै नों आंनि थाइनै मेगननिफ्राय, दा गबोहो नों आंखौ नोंनि लैथोआव। सानो आं मोदै नोंखौ, नोंहा आंनि दुखुजों आंगो सोमोन्दो दं, नाथाय मानो? आय' आंनि दुखुआनो नोंनि जिउ नामा? गाब गैया, आबुं महरजों गैया नोंहा, नाथाय नोंनि ओंथियादि बेसेबा गुवार। बे संसाराव दुखुआदि मानिबा दुखु जादों, फोरमायनो नों सुबुंनि बे दुखुखौ। आंनि दुखुखौल' नों मानो अनो, नाथाय आंनि सुखुखौ नायनो बायो मानो? मोदै नों दुखुनि बिलोगो, जेराव दुखु बेयावहायनो मोदै। आंनि दुखुनि समाव बोहैनाय मोदैखौ समायना नुयो नामा सुबुंफोरा? बेखायनोसो हुगारनो बायो आंनि मेगननि मोदैखौ। नाथाय बिदि दाजा, दुखुआदि आंनि थाखायल'